16,000nya ma painau kalyabar purrogo ga sengagi numani baisongno nukangke ari rasui pekengke tam hungkambono a yang poso kisa bara tormoni papu de hungkamo aba ri kotha tagere jago aba je pikung pungna nei sokogoi nada khewa bai bai jangmani apro te yang na jungmale borong ka mili ke udoni berani sami khalai rakta abnon mogol ka pikung pungna nei nai sokale pekeba sorok sokok te brosa kampu abong isi to omo herong jang ke tabung nesere ro kabung nugi bole tabung bumarok maisar mase abu sorok ta mui be mai cha sai cheme ya tam nai mura hai ya si hai ke chikon ga ge ritung boro ko mobile lo ko cha dang kha te phedi ko yang nu phayang nu maisar na ni bagi ba somai phang chabi ge sing sar jago ta khe mobile phone ge ke sar cheme phong chare rok no mobile phone ko mai chai ta mui be ma sa song cheme ya tamai mai chai phekeng ge cheme ya ta bung chare rok omo hayo op din noซึ่ง modern nai agu gi thang lai habano sini o culture rok no pogi thangmani chaya amota poktheng oro ekdige sini culture boromun jarka ekdige sini bore basarok bokisa manka abuni bagiseซึ่งkhoteng bagja jawo o khoteng bagnya jongno sungni logiman sobsom dongni abuya sini manthai manani bagiseซึ่งthansa ma tongnai nok saiman kana tabok sini ganane sini je agini sini oam chani bazar koto Bisramganj bazar no khobunyai nogor panchayat ni mungunyai sini Tripura sarok ni jaga segei telangai tongo sekjana ni nai tongo amona kebe sawo जों नाकि आबोनि बागै कोनो चेष्टा खालाया जों आबोनि बागै माने कोनो कक साया होननाय जों आ ताखुक संनो थानो मुजुङो जों बाथाय नगो थाङि दे साइ कलां मानसिनेबा ओइ दिना नगर पन्चायत दोंना नायमानि आबो आं थाना नाय दं लो आन्दोलन खालायनाय दङ को नर खालाया नोंनो साइ थांमोन जाबले सिनि लेभेल दै जों खालाय दङ सिनि नरक दङ रहमानि सिनि कर्तव्यनो जों खालाय दङ साक्सेस बुसुक जरागोन इंया आबो उलनिको तबो जों सामुं खालाय दङ नरक नुखना मियाबो आं सिनि एडिसिनि अरिबेसनो अमनो तै कक साका जेखाने अमनि उंकोसे क्रै प्रोविजन क्रै आं फाटके सालसा सका कलिं एटेंशन तिसायनाय अ ककनो तिसाका कारण सिनि चेयरमैन बो साइमांका इ म अर तिसानान नांगो सानायनि नांगो हायके मतेबो कसगै थांनाय क्या होननाय हानि बागै मिया कक मा साका कक मा तिसालाक्या अमनो जों सिनि जे 2 स्क्वायर किलोमीटर सिनि जे त्रिपुरा साने हात लांदोंमोन आबनो बारदोंनाय बरक मा खालायनाय हायगा जों खालायनाय नगला आबो जों बायगे सम्भव बुंनाय जों जत्तनो मा थांनाय जाय जों आरो दिनि सुतार मुरान बरक जों दिनि आरो बंसिबारिन बरक जों दिनि आरो रामनगरनि बरक रक जदि साइ दंखा आबो पुस्कबाय हारुंपारा सिनि सुतलां मला सिन सुतार मुरान एनजि खायसाबां कमिया ता मेनरा थानानि ने तंखांगे ओंगला अ सुतार मुराबो बुरजान कलबैतलां फानो आबागे तंलाय केंगे हानि बागै आफ्रुबो जों लगी मारनाय सिनु फ्रुबो बरक लगी मारनाय अमनो न होनो थामचा खाब बाक्सा अबागे आगुगि थांगांगे जों उंकोनाय दिनि थाजिङो सिनि ताखुक बुदो सानान चेष्टा खालायगा जे सिनि बुखुक तै ताखुक जों जे परिनाय र बेट खालायनायनि प्रत्येकटा बसर सरकारनि सिनि ट्राइबेल वेलफेयारनि रांबाय बरकनो स्कलारशिप दिनाय कलकातानि विभिन्न जागाव बगनो परिनायनि सेब रजागो फियाबा बरकनो आ जागा बगनि स्कलारशिप बुइगत 3 मास दैरा हाबिया आ हस्टेल लक आ चालुक नायरक रां मास कायसा हाबिया जनो सारिया तांगि के चारि माने बाबो नरनो आसु बरक मा चारि तननि बागैनाय हस्टेल आ रां नांगौ हंगासे सगै के चारि माने हंगो बरक बिब्रान्त अंगनाय बरक मिया गेराव खालायनाय हिजाब मानजा खाता सा पर्यन्त 46 कोटी टाका उडाव आबो जों दिनै जदि बाक्साके थामजाके थांनाय आन्दोलन खालामनाय आबनो कारिया आंकाके आ रां कमाय थांनाय साननि रां कमाय थांनाय सिनि ट्राइबेल वेलफेयारनि रां कमाय थांनाय आ ट्राइबेल वेलफेयारनि रांनो ताम खालायबाय इलेक्शननि सिगां इलेक्शननि आ रांनो ताम खकमाने आ रांनो इलेक्शननि सिगां फायनाय अ बाचोय कक बरक मानसु गेरक दंमोनले फायनो लासि मुरा रंनि बासै हिना रोंया अ बानचोय होननाय हाबादिनाय नरबो खोना बदनानि थाना नांनाय ना ओके इ गनर खोना बदना थांगांगे
사문두어와는 버러니 마이로 마나이 버러니 응고 마나이 히 네랑 빠서 야버리니까 그나더라 빠사이다 타나니 제 마마니 어 빠서바이 나하르잖아디 그러니까 뭐사이바 와전 르르기노 그슨 그 불이 추달 모라 바다로 파이들랑 탕파기야 가다고 뒤들랑 탕파기야 허러고 사카 땐니노 풍고 짜냐 보트 깨너로 타나들어 비히노 푸프릉 탕고 에이 미안나 하르자마나 버견도 삽글랑 무도 나르데 느냐 나르데 생 너가셔 보드에 파는 구능이야 뭐 타와 저도 너무 하게 살아자 하게 나오냐 그러니까 뭐 그러다 그 뭐라 니 로봇 그래 그러니까 사법 비보를 그라냐 성노성 그라냐 하지 바게 바로 제수번호랑도 파등 리르 파등 꾸노 땅아이 나야 땅에 나디 생각은 그 배꼽스 그라냐 냐야 한가 이게 아보랑 신이노 바로 꾸노 봉니 부기리 팔레르 파야 봉니 베톤 팔레르 파야 봉니 라발 바간 팔레르 파야 두간 바기리 야가서 가냐라고 바로다 스노 마가는 자로 파냐니 하 दुकान बाकी मास कशाला जे लालसी मुरा तुम्ही माथया वाशन छे गरे तसे गाडी मा काय झालं सुतर मुरा भरलो और लालसी मुरा नु मा मुखावसा दुकान के मुमु मनोरंजन थाहानि पान खाना ता दुकान आय ते थागन नुक जागनाय सान जागनाय हे बाकी दौना किने जों छे गरे तै दमा थांगो सिन्द बाबा हागन नुगो परमल जौनि बाकी बाखा गाय चिचिरि मायदि मा गायो चिचिरि माय बाखा बिसराम गन्जु तै गयां ते सब पखा गा हे परमल जौनि तै आ बरक रक 자 승노 카이록자게 한주 마가낭르 파냐 마가낭르 파야 한주마게 무ton나르데 아버시닌 랑노 신부 사록노 제 콜레ज पढ्ने तनानि जे स्कुल का हम रिने पढ्ने तनानि आराम बेबा कासुन्यारको जन्मायो एकमात्र सुनो ओ इलेक्शन पुरो किसिसा लुप फुनु गनाय बुटनो कन्बाइन खालायनाय जाते सुनो थगरु जनानि जाते सिनि बिगत 25 বছর সিপিএম नो सुनो थगगै गलां माहाय সিপিএম নেতারও কই মা চালায়ও जों টিএসএফ খালায়ও आं টিএসএफ খালাयजा 22 বছর সাধারণ নেতা খালাयमान পরে তিনি ও জায়গা সপায়ও আব্রো সিনি আমজানি বরগ্র আনো সাও নরক টিএসএफ খালাयदा माननाय ने आं मानानि बागै खालाया सिनि दफानि मानथानि बागै सिनि दफानि दबा खालायनानि बागै जों खालायो मानानि बागै खालाया द आं सा हायंगा गावबावरंगा नरक सिपिएम खालायदा मांखा नै सामासे तामनि सा साजामान आब्रु तेपानियानि हस्पिटाल कतालुं द्रप उदयपुर तेपानियानि आनो सद्या सरकता पत्रिकानि कटमा फनुगु इको हस्पिटाल खावरो हनिजो उदयपुर हस्पिटाल मा नि यंखान बरम तामो सुबिदा मानाय तामनाय आ उदयपुर मा बसे खाखाला बेले साइ दङ आबो बिसोर मनो फानन खांके जों खुसि ओंखामो आबो हागे थगरनजे जोंनो कांग्रेस आमलो थाबलं खाकर बांखापं हाय बांखापं ने अमैया जोंनो भुल फुनगैनाय भुल बुजगैनाय जोंबाय जोंनो वालायरिनाय बाहायके बर क्षमता दंमोननाय आमां चेष्टा जों दिनैसिनो ताबुनि मुख्यमंत्री मानिक साहा बत कुनु फानजो सिया बतामनि साथिफोरा मथरम 2018 ও বিজেপি বাই আইপিএফ সরকার ফাইমানি ইয়া গলছে जोंबा রোমান স্ক্রিপ্ট বাই কবরং मा सेरेना हिनै दाबि खालाय पो बिनि त्रिपुरा राज्यनि सम्बन्ध त्रिपुरा सारंनि मानथानि सम्बन्ध কোনো ফানো সাইমেনজা অরণ সিজাগো যেটা जोंहाबो 1968 সনनिसिमे অরণি তাবকसिनि ঠাকুর हरिनाथ देवबर्मा बरंनि नेतृत्वे और रोमान स्क्रिप्ट मा सेरेना हनै आबरनसिमे आन्दोलन खालाय फाय दंमोनि टीएसएफ टीजीएस टीकेस एक खालायनाय आबनो सबो आथरनसिमे जेनै जोंगो बतिपुरा सारंनि काहामान्या This could be your moment. Aspire, empower, inspire. Your audition begins here. 8 states, 1 platform, 1 unforgettable moment of glory. Step forward, be seen, be heard. You could be the next Sunsilk Mega Miss Northeast. Sunsilk Yellow with Amino Silk Peptide. 100 hours silky bal jo kare sway.